खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समावनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं वार आपडेट आरो बे वार आपडेटखौ नोजोर होनानै थामहिनबा भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय जाबायदि दावहा बे दावहाखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे मिथिनो गोनांथार बाथ्रा फोसावदों जेराव बेखौ मख'नांगोन दि भारत सरकारा बे समाव चन्डीगढ़सिम एबा चन्डीगढ़आव हाई एलार्ट फोसावदों जेराव पाकिस्ताना चन्डीगढ़आव गाग्लोबनायनि थाखाय टारगेट लानायनि बाथ्रा मख'नानै चन्डीगढ़खौ बे समाव हाई एलार्ट फोसावदों आरो बेखौ नोजोर होनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोख्रों थांखि लादों आरो मिथिनो गोनांथार जाय बिथांमोना चन्डीगढ़आव दङ जाय बिथांमोना चन्डीगढ़आव फरायगासिनो दं जाय बर' बिथांमोना चन्डीगढ़आव थांनानै दङ एबा जाय चन्डीगढ़आव जाय बिथांमोना जोंनि बर' सुबुंफोरा बिथांमोना बेयाव थाहैनानै दं बेखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोनांथिथार फोसावदों आरो बिथांमोना फोरमायदों दि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि थाखाय चन्डीगढ़आव जाय सुबुंफोरा थाबथानानै दं बिथांमोनखौ चन्डीगढ़ इउनिट आबसुआ गोदान दिल्लीयाव जोथोनै लाखिनो थाखाय बे जानबुं नम्बराव आरो बे जानबुं नम्बरानो जाहैबाय 8134855229 जानबुं नङाव कल खालामनानै हेफाजाब लानो थाखाय बे समाव खावलायदों बे समाव जानबुं नंखौ फिन आरोबाव रोखा फोरमायदों दि 8134855229 बे जानबुं नम्बराव नोंथांमोना चन्डीगढ़ इउनिट आबसुनियाव सुलाद लानो हागोन आरो जाय बिथांमोना बे चन्डीगढ़आव थाबथानानै दं एबा नांथानानै दं बिथांमोनखौ आबुङै मदद होनानै गोदान दिल्लीयाव जोथोनै लाखिनो थाखाय बे समाव थांखि लादों चन्डीगढ़ इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे समाव फिन फोरमायबावोदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जागासिनो दं थाद'नाय गैयै दावहा आरो बे दावहाया चन्डीगढ़खौ पाकिस्ताना एबा बे दावहायाव चन्डीगढ़खौ टारगेट खालामदों पाकिस्ताननिफ्राय आरो बे चन्डीगढ़खौ टारगेट खालामनायखौ मोनथिनानै चन्डीगढ़ इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे गोख्रों आरो मोनसे मिथिनो गोनांथार बाथ्रा फोसावदों आरो बेनो जाहैबाय जाय बिथांमोना चन्डीगढ़आव फरायनो थांनानै बेरायनो थांनानै थाबथानानै दं बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय सिगांबोदों चन्डीगढ़ इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो जोथोनै लाखिनो थाखाय 8134855229 बे जानबुं नम्बराव नोंथांमोना कल खालाम आरो नोंथाङा गोदान दिल्लीसिम फैनो थाखाय नोंथांखौ मदद खालामगोन चन्डीगढ़ इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सॉफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।